लोगोफोर थांनाय मोननैसो भिडियोआव नोंथांमोना जायफोर कमेन्ट्सखौ नुदों आंनि भिडियोआव बे कमेन्ट्सफोरनिफ्राय नोंथांमोना थारैनो बुजिनो हादों जे बर'नि राजखान्थिनि सायाव बाथ्रा बुङोब्ला माबादि रायजायो। स' बेबायदिनो आरोबाव मोनसे भिडियो आं नोंथांमोनो लाबोबाय आरो बे भिडियोआवबो जानो हागौ गोबाङानो आंखौ रायगोन। नोंथांमोना आङो मोननै मोजां बाथ्रा बुंगोन आरो बे मोजां बाथ्राया सोरनि थाखाय जागोन? BPF नि थाखाय जागोन। BPF नि थाखाय जोबोर गिदिर मोनसे प्लास पइन्ट। जयनिंनि बाथ्राखौ बुंनायाव गोबां मानसियानो UPPL नि दालाल बायदिसिना बेबायदि बुंदों। नो डाउट बुंथो खोथा गैया, बुंनोबो नांगोन, बुंजानोबो नांगोन। बिथांमोननि नोजोराव बेबायदि नुदोंबा बिनोसै, नाथाय बयबो मिथिगौ रावबो पार्टिनि मानसि नङा होननानै आंखौ बयबो मिथिगौ, बुंग्रायाबो मिथिगौ, बुंबाय थादो खोथा गैया। नाथाय मोननै बिथिङाव BPF आ जुदि स्ट्रं खालामोबा दाबो UPPL खौ टक्कर होनो हागोन होननानै आं सानो। मोनसेया जाहैबाय मा? रन्जन दैमारिनि बिथिं। रन्जन दैमारियाथ' दासिम जेलनिफ्राय गवाखै। माखासे NDP बिथांमोना NLFB नि समस्याफोराबोथ' सल्भ जायाखै। बेफोरखौ लानानै जुदि मोजाङै जुदि पाब्लिकनो एक्सप्रेस खालामनो हायोबा बिथांमोननि भट बेंकआ एसेबाबो स्ट्रं जागोन होननानै आं सानो। आरो मोनसे बिथिङाव BPF नि दैदेनगिरिफोरखौ आं फावसायनायखौ नुनो मोनदों। बिथांमोना मेडियाखौ, डिजिटेल मेडियाखौ मोजाङै इउज खालामनायाव फेलें जादों। नाथाय UPPL खौ आं नुदों बिथांमोना ओरैबायदि मोजां रोखोमै मेडियाखौ इउज खालामदों, नाथाय BPF आ बे खामानियावबो फेलें जानायखौ जों बुंनो हायो आरो। नोंथांमोना गावनि आइडियाखौ शेयार खालामबानो जाबाय। जेब्ला 2014 मायथाइयाव BJP पार्टिया बा BJP पार्टिया जाबायदि मेडियाखौ इउज खालामदोंमोन, जाबायदि इलेक्ट्रनिक मेडिया, निउज मेडिया, गासैबो रोखोमनि मेडियाखौ जाबायदि इउज खालामदोंमोन, जाबायदि रां खरसा खालामदोंमोन, BPF आ नाथाय बेबायदि खालामनायाव फेलें जानायखौ जों नुनो मोनो। नोंथांमोना मा सानो? नोंथांमोननि बादिब्ला मा BPF आ बे खामानियाव साक्सेस जादों? दानि जुगाव जुदि बबेबा इलेक्सनखौ देरहानो गोनां जायोब्ला पाब्लिसिटि, सोरनिबा गोरोन्थिखौ एक्सप्रेस खालामनाय, बै एक्सप्रेस खालामनाय फोरमायनाय जि गोरोन्थिफोरखौ मोजाङै जुदि फुवारनानै होनो हायाबा, मोजाङै साफ्रोम मानसिनिबो जुदि खोमा खोमा सहै होनो हायाबा, नोंथाङा माब्लाबाबो नोंथांनि भट बेंकखौ स्ट्रं खालामनो हानाय नङा। स' बे बिथिङाव जोबोर गोख्रोङै खामानि मावोबा दाबो टक्कर होनो हानाय कन्डिशनावनो दं होननानै आं साननानै लायो। जानो हागौ बे भिडियोआवबो माखासेया बिदि बायदिसिना बुंलायगोन, नाथाय बुंनायाथ' बुंखागोन, जेबो नङा, गाज्रि मोना, हामा मोना, मोननो गोनां गैया। आं खायसे खायसे इउटिउबारफोरखौ नुदों बेबायदि गाज्रि बुंबा माने गाज्रि उल्टा जुक्ति होयो। आं बेबायदि नङा, नोंथांमोना जेसेबां हायो रायनो हागोन, खोथा गैया, नो डाउट। नाथाय बे बिथिङाव थारैनो उइक पइन्ट जानानै दङ। बिनिखायनो नोंथांमोना बे बिथिङाव बैफोरखौ नोंथांमोना जुदि स्ट्रं खालामबा दाबो टक्कर होनो हागोन। नाथाय UPPL आ बेनि सायाव गोख्रोङै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोना जोबोर मोजाङै इउज खालामनायखौ नुनो मोनदों मेडियाफोरखौ, ससियेल मेडियाखौनो बुं, जायखिजाया मेडियाखौनो। नाथाय BPF आ बेवहाय फावसायनानै दङ। स' बे मोनसे उइक पइन्ट। बिनिखायनो नोंथांमोना बे भिडियोनि गेजेरजों जुदि माबा मोनसे आइडिया मोनदोंबा, नोंथांमोना थारैनो बेनि सायाव खामानि मावनायनि समा सफैबाय। जयनिंखौथ' गोबाङानो नुगासिनो थादों, सोरबा UPPL आवबो जयन जादों, सोरबा BPF आवबो जयन जादों, नङा होमबा? बै जयन जानायखौ लानानै मा इमोसनेल एटाक खालामखागोन, नङा होमबा? इमोसनेल एटाक। नाथाय बे जयनिंखौ लानानैबो इमोसनेल एटाक खालामनायावबो BPF खौ फेलें जानायखौ नुनो मोनदों। UPPL आ मा खालामदों? सोरबा मानसि जयन जानाय लोगो लोगो इमान जयन जाबाय आरो देरहानाय कन्डिशनाव गैला, हाग्रामा महिलारिया सरकार दानो हानाय कन्डिशनाव गैला, बायदिसिना बेबायदि मा खालामो बिथांमोना एकदम हाइलाइट खालामो। नाथाय BPF आ बेखौबो खालामनायाव फेलें। जयन जानायनि उनावबो बिथांमोना मा खालामनो हायाखै? बिखौ फोरमायना होनो हायाखै पाब्लिकनो, बिखौ इमोसनेल एटाक खालामनो रोङाखै बिखौ लानानै। माने बिथांमोना मेडियाखौ मोजाङै कन्ट्रल खालामनायाव फेलें जादों। नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिरबानो जाबाय। स' जानो हागौ UPPL निफ्राय गाज्रि मोनलायगोन खोमा, BPF नि दालाल, नङा होमबा? आरो BPF फोरा दा बुंबाय थादों मा UPPL नि दालाल, नङा होमबा? स' जाय जि बुंबाय था, नाथाय नोंथांमोना क्लुस होबाय थादो, क्लु होदो। नोंथांमोना आसल बाथ्रा बुङाखैनोखा, क्लु होदो। बै क्लुखौ लानानै जुदि खामानि मावोबा, नोंथांमोननि जायफोरा जुदि इन्टारनेलि जाय पार्टिखौ स्ट्रं लाखिनो थाखाय बेकग्राउन्डआव, आन्डारग्राउन्डआव थानानै खामानि मावो, बिथांमोना खिन्थु साननायनि समा जाबाय। दैदेनगिरिफोराथ' भाखावनोबाय थागोन, लेक्सार मारिबाय थागोन लिडारफोरा, नाथाय बेजोंथ' पार्टिया स्ट्रं जाया माब्लाबाबो। जाय आन्दोआव थानानै खामानि मावो बिसोरसो पार्टिखौ स्ट्रं खालामो। बिथांमोना खिन्थु बे खामानिखौ मावनायनि समा सफैबाय आरो बिथांमोना एसेबां बोसोर रायजो खुंदों, एसेबां बोसोर सरकार दादों, नाथाय बिथांमोना मोनसे मेडिया बानायना लानो हायासै, मोनसे निउज चेनेलबो बिथांमोना बानायना लानो हायासै। बे खिन्थु बिथांमोननि थाखाय फेलार बायदि जाहैदों। बिथांमोना मोनसे मजबुत निउज मिडिया बेबायदि खालामना लानो हायैयाबो मोनसे रं जादों। नोंथांमोना नुदों गुबुन पार्टिफोरनिया मा खालामो, बेबायदि गावनि बेकग्राउन्डआव सोरनिबा नामखौ होनानै बेबायदि थायो, नङा होमबा? नाथाय बेबायदि BPF आ गैया। डेट मिन्स बिथांमोना मेडियाखौ इउज खालामनायाव फेलें जानायखौ नुनो मोनो। स' फ्रेन्ड्स, नोंथांमोना जि कमेन्ट्स होनो हागोन, जि रायनो हागोन, नाथाय आङो जि नुदों बेखौ बुंदों। गोरोन्थि जायोबा निमाहाबानो जाबाय। बिनिखायनो नोंथांमोन बयखौबो आङो साफा पलिटिकेल एक्सपार्ट जानो थाखाय मोनसे चान्स होदों। स' बुजिदोंबा नोंथांमोना लाइक, कमेन्ट्स होनो दाबाव, फल' खालामनो दाबाव, साबस्क्राइब खालामनो दाबाव।